खुलुमबाय, नोंथांमोनखौ पिडि निउसआव बरायनाय जाबाय। दिनैनि खौराङाव दङ बिटिआरनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया लटारि टिकेटनि गेजेरजों बलेर' गारि मोननो हादों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला सान्थिपुर सोलोंथाइ गोनां साख्रि गैजायै ट्राइबेल एस'सिएशनजों खुंजानाय लटारि खेलायाव बलेर' मोननो हानायखौ खौराङाव मोन्दों। बलेर' गारियानो गिबि बान्थामोन, बेखौनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारआ देरहादों। दिनैनि बे 16 जानुवारि 2024 खालाराव बे पिडि निउसआव मोनसेल' खौरांखौ लानानै फैनाय जादों आरो उननि समाव नोंथांमोना गोबां खौरां मिथिनो थाखाय बे पिडि निउसखौ साबस्क्राइब बानायनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामनानै दोनदो। दिनैनि पिडि बड' निउसखौ फरायदों पिडिआ। नोंथांमोननो आङो भिडिअ'आव आंनि फट'खौ मेगन होथेनानै दोननाय जादों। जेब्ला 100K साबस्क्राइबार जाहैगोन अब्ला आंनि मोखांखौ अपेनै देखायनाय जागोन, लोगोसे आंनि पिडि बड' निउसनि फुल फर्मखौबो नोंथांमोननि गेजेराव बुंफोरनानै होनाय जागोन। लोगोसे दिनैनि निउसआ एसेनोसै, गोजोन्थों।